सारा 10 मायं फायो हरनि आयं तो yang तो थांगै फाय माने yang फायाना नै रोगना हे थांबायाबो yang आरि फिरगै फाय ग्राम छाका ग्राम पालबा जाय रो बसे कुतुलसि मालिया एने तिने हरनि कत दिग रगाबो सारा 10 रगांगानो समय सार 10 रग सार 10 Horsa lupa nukjago bolongni mayung gothong Telumura Forest Department haba nokbai khobjak Uttor Maharanipur Bahadur Chaudhuri Kamini lukurok belaino kirikoro onglajak Mia phasalni horo damji haitama jora Achomsa mayung gothong phaiyi nok hok derarei kalangbaikha Khoroksa brei bwsai kwrwi saijong hamhumya nok tangai tongjamani mayung gothong phaiyi on nok sbai kalang thangka Tabuk Bukuk Drupati Devromani nok gray watay nokbar phaiti jorawo wati phairike tongthai nok shikri borawo khorok bomnai obahaino sumung kasaja lukurongni bakhaktei hastini bolong tang bedek rongni phasing backward video backward जा नाइ जा नाइ जास्ता तू जास्ता जा उइद जा थांदे देखছি थांदे बैक गियर थांदे उइद थांदे दूर जा Back gear. Hey, Dara. Hey, आगे जा. दे. कैसा ना. जाओ बाइक लिए फटाफट जाओ उन्हें जा आगे जा ए थोड़ा बेटा हम ले अपना भागो वो आपको से सारा 10 मायं फायो हरनि आयं तो yang तो थांगै फाय माने yang फायाना नै रोगना हे थांबायाबो yang आरि फिरगै फाय ग्राम छाका ग्राम पालबा जाय रो बसे कुतुलसि मालिया एने तिने हरनि कत दिग रगाबो सारा 10 रगांगानो समय सार 10 रग गांके माने आबुन बिसिंगो फरेस्ट रग अजागा लगी फाके मायं रोगनाय रक्से मायरं नारक दङना मायं रोगनाय र फाय बरस मा खारखो कुतुलसि मालिया वासे वाइन दासो मायंले बोसोरक दं मासानो फायो मासाना ओंगे माइ 7 बस्ता बुइन बागा खायो आं माइ बना प्रचार होनो खाते तनमान माइ ताबो गाहि ब मांग 7 बस्ता तलाङै जाखाते बस्ता थाइदामसि ओंगे मन नकदां थामबुंनाय आं दा जाना आजिना बुइन हाजिरा मुला मांसे खायसाय दंजा मांगा आं बुदे बासिना आं माबो गेस हाइजो मांखा बांसा माता मन नक थामबुद्र ओंगे ताइ ताम न जगा खय खति खायखलां हा ताकलाय बाय हंगा सारा बसनो साव हंगा आं आपसो दुख नाङया ता मन नक सुइ मा गासा जान दुख नांगो माइसा बां दुख नांलैया सगां मो सबाय कलामन आं थामबका ओंगे ताबो बाइकै निं साइजुन दंना बोसा मांनै दंगो बोरै हामजो रहा बाइका ओंगे कुमिखे किरिखे गरिखा थिमान बोसोक दिखा 2007 थयो ओंगे ताव साइजुन दं जावता ना ओंगे बोसाबो दं बोसा मांनै बुइनो हामजो थांबाय गता गता बोसा त फाइजां न ओंगे माने बोसोरंनि जागाबो निनि नक जे माइ जाजा माबा बाय थांगाना बोसोर रां मारि माइ हंगा 5 मन जाखा सगांगा बो सामा खां साले म दिनि हगै 4 मन बसा थाइबरिता ओंगे नंग म फरेस्ट बान्दार कलाय फरेस्ट आन्दार बा म बतेला मोरा कृष्णपुर थिब्ला नंग पारन मंखे बाहादुर चौधुरी सदे ओंगे निनि मं हंगा द्रौपदी देबरमा आन बसाय बुं खलति रन देबरमा ता ठीक है